Hello everyone, good morning. लोगोसे आसा खालामो नोंथांमोना आंनि गासिबो भिउवार्सफ्रानो मोजां दङ इसोरनि अननायाव आरो आंबो नोंथांमोननि अननायाव बा इसोरनि अननायाव जोबोर मोजां दं। लोगोफोर नोंथांमोना साननो जानो हागौ बे औवाबारि सिङाव थानानै मानो भिडिअ होखो होननानै। बे नङा माने न'आव नेटनि गोबां प्रब्लेम नालाय ओंखायनो आं बे औवाबारियाव फैनानै नोंथांमोननो फोरमायहरनो होननानै आङो बे औवाबारि सिङावनो फैबाय नेट जाहाथे एसे नाङो नालाय। दा आंनि फोरमायनांगौ बेनो जे आङो दिनै दा 2टा 3टासोआव आङो साफागुरि आरो बेंटल थुक्राझार बेयाव सहैगोन। नोंथांमोना सोरबाफोर आंनि भिउवार्सफोर दंब्ला बा आंनि सापर्टारफोर दंब्ला साफागुरि ओरैजाय बेंटल काजलगाव बेयाव लोगो हमनो हागोन आरो ना थुक्राझार। बेखौनो फोरमायहरनो होननानै नोंथांमोननो आङो नैबे सर्ट भिडिअखौ लानानै फैबाय। नोंथांमोना जुदि सोरबाफोर लोगो हमनो गोसो दंबा अननानै वेलकाम खालामो। नोंथांमोना लोगो हमनो हागोन। माबाफोर सावरायनांगौ दंबा सावरायलायनो हागोन आंजों ना।